बिजोंनि गेजेरजों मोनसे बाथ्राखौ आङो बे समाव क्लियार खालामनानै होनो थाखाय नोंथांमोनखौ लिंहरनाय जादों। बे बाथ्रायानो जाहैबाय बावैसो साननि सिगां भातारमारि गामिनि माखासे सुबुंफोर आरो मोननैसो आफादा बिथांमोना हा दखल खालामनानै लादों सरकारा होननानै बिथांमोना मोनसे बाथ्रा बानसावबाय थादों। बे बेलायाव बिथांमोना बिटिआरनि चिफ प्रमद बर' आरो एमएलए लरेन्स इस्लारि बिथांमोना थगायगासिनो दङ होननानै बिथांमोना खौरां बिजोङाव बुंदों। बेखौ जोङो नोजोर गोग्लैदों। दा बेनिखायनो माखासे बाथ्राखौ जोङो दिनै रायजो राजाफोरनो क्लियार होनो थाखाय बे समाव जोङो गभर्नमेन्टनि जे बाथ्राखौ लानानै बिथांमोना बुंदोंमोन जे बेवहाय नो अबजेक्सन हरदों, नटिसआनो दङ होननानै बिथांमोना बेबायदि देखायदों। आरो बेनि थाखाय साधारन रायजो राजाफ्रा आरो माखासे हा बिगोमाफ्रा बिथांमोना गोरोन्थि सानदों। बिथांमोनखौ माने माखासे आफादफ्रा बिथांमोनखौ जर जबस्ति बिथांमोनखौ बाथ्रा बुंहोदों। बिथांमोनखौ बुंनाय जादों जे गाबोननो फाउन्डेसन खालामसिगोन होननानै। बे बेलायाव बिथांमोननि भातारमारि गामिनिफ्राय माखासे सुबुंफोर बिथांमोना आंनो फोरमायहरदोंमोन जे सार्केल अफिसारा नायदों, गाबोननो फाउन्डेसन जासिगोन सार्किट हाउस होननानै बिथांमोना खौरां हरदों। लोगो लोगो आं बुंनो बेबायदि जेबो हाबाफारि गैया। जुदि सार्किट हाउस बाहाय माने जुदि फाउन्डेसन जायोबा लकेल एमएलए हिसाबै आंबो मिथिगौमोन, बेबायदि जेबो गैया। बे ओनसोला खास हा माखासेया जों मिथिगौ। मानोना साखाथियावनो क'क्राझार डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएशननि गोबां बुरजा हा दङ। आगोलाव एलटमेन्ट मोननायमोन आरो बे एलटमेन्ट टाइमा जोब्बायमोन। दा गोदानै आं एमएलए जाखांनायनि उनाव क'क्राझार डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएशननि हाखौबो गोदानै आंसो एलटमेन्ट खालामना होफिनदों। 100निबो बारा हा बेयाव दङ। आं मिथिगौ बे ओनसोलाव माखासे खास हा दङ। दा बिनिखायनो गभर्नमेन्टनि जुदि माबा मोनसे फसंथान जुदि फैयोब्ला बेखौ बाहा फसंनाय जागोन, बेखौ सिगां गभर्नमेन्टआ बहाबा खास हा दङ नामा बेखौ नायग्रोनाय जायो। आरो खास हाब्लाबो बहाबा जुदि न' दङब्ला, मानसि थाबायब्ला, आवग्रिनानै लाबायब्ला, अब्ला बे खास हाफ्रावबो बेबायदि गभर्नमेन्टनि फसंथानफोरखौ फसंनो हाया। थिग बेबायदिनो क'क्राझारावबो जिहेतु गोदानै सार्किट हाउस लुफुं जासिगोन, सारा आसामाव आसामनि मानगोनां गिबि मन्थ्रि बिथाङा बुंदों जे सार्किट हाउस गोदानै लुनाय जागोन, इन्टिग्रेटेड डिसि अफिस जागोन, गोदानै जेलखौ लुफुंनाय जागोन, जेल सिङावनो माने गेलेनायनि थाखाय खाबु मोननांगौ, जेल सिङावनो हस्पिटाल थागोन। दा बेबायदि गुवार हा नांगौ। बेबायदिनि थाखाय सारा आसामाव आसामनि मानगोनां गिबि मन्थ्रिया बिदिनो फोसावदों। थिग बे लेखायैनो जोंनि क'क्राझारावबो दिनै गोदानै सार्किट हाउस लुनाय जागोन, गोदानै इन्टिग्रेटेड डिसि अफिस लुनाय जागोन, गोदानै जेलखौ बानायनाय जागोन। दा बे बाथ्राफोरखौ रायलायबाय थानाय जादों। दा बे बेलायाव बिथांमोना जेखौ बुंदों नै माने दङ होननानै, बे जाहैबाय थांनाय 2021 मायथाइनि 3 सेप्तेम्बर बावहाय बुंनाय जादों जे बिटिसिनि सेक्रेटारि एन.सि. बसुमतारी बिथाङा सार्केल अफिसार क'क्राझारनो हरदों, इसिबां दाग नाम्बार बे होननानै बिथाङा मोनसे अर्डार हरदों। नंगौ, बे बाथ्राया सैथो। नाथाय जों बयबो मिथिगौ 6 सिड्युलाव जोंनि काउन्सिलाव लेन्डआ मोनसे ट्रेन्सफार साबजेक्ट। आरो बिनिखायनो बावहाय जोंहा SDLAC मोनसे कमिटि दङ, साब डिभिजन लेभेल लेन्ड एडभाइजारि कमिटि दङ। बे कमिटिनि पास नङाबा रावबो हाखौ होनो हाया। बेनिखायनो बिथाङा आरोबाव फिन लिरफिननो गोनां जादों। 1 नभेम्बर 2021 मायथाइनि 1 नभेम्बराव बिथाङा आरोबाव मोनसे अर्डार दिहुननो गोनां जादों। बावहाय बुंदों जे साबजेक्ट टु एप्रुभेल अफ SDLAC क'क्राझारनि साब डिभिजन लेभेलाव थानाय लेन्ड एडभाइजारि कमिटिनि एप्रुभेल नांगौ होननानै बिथाङा मोनसे अर्डार दिहुनफिननो गोनां जादों। आरो बे बाथ्राखौनो लानानै जेब्ला सार्केल अफिसारा SDLACनि गिबि मिटिं, बे मिटिङा 8/11/2021 आव जेब्ला जायो, नभेम्बरनि 8 तारिखआव 1 नभेम्बराव बिथाङा बुंदों जे SDLACनि एप्रुभ नांगौ।
आरो बे बाथ्राखौ बे प्रप'जालखौ सार्केल अफिसारा SDLSनि गिबि मिटिङाव लाबोदों। बे जाबाय 8 थारिख नभेम्बर। आरो बे 8 थारिख नभेम्बराव लाबोनायाव क'क्राझार जोंनि जे SDLSC दङ, साब डिभिजन लेभेलनि जे लेन्ड एडभाइजारि कमिटि दङ, बे कमिटिया बेहाय एप्रुभ होआखै। मानो होनो जों जेब्लानिफ्राय मिथियो अब्लानिफ्रायनो आंबो बुंदों जे बेबायदि बाहाय होनाय जानाय नङा। भातारमारिखौ आं मिथिगौ, आंनि गोबां खोथा बाहाय बुंनाय जादों। आंनि आइया भातारमारि गामिनि, गतिके आंबो मिथिगौ जोंनि बाहाय जाथि खुरमानिबो हा हु दङ। आंनि नामखौ बिथांमोना बार लादों। बेनिखायनो आं बुंदों जाया नालाय जाया, बावहाय आरोबाव बेबायदि थांलायलायनानै सावरायहैनांगौ बिदिबो आं सानाखै। मानोना बिसिनि गामिनि माखासे जायफ्रा आंनो सानै साथाम फन खालामहरदों, गावबुराबो दङ, बिथांमोननो आं रोखायै बुंदों जाया, जेब्लासिम आं थागोन बे जानाय नङा होननानै आं स्पष्ट बुंदों। मानोना लेन्ड एडभाइजारि बर्ड जे कमिटि दङ, बावहायनो बेखौ जों बादा होनानै जों दोनखादों, बे कुनुदिन जाया। खोथाया जाहैबाय जाय बिथांमोना मेडियायाव फैनानै बुंदों, बिथांमोना गिनाया स्वाभाबिक। मानो गिया जानो, गावनि हा जुदि थांजायोबा, जिबौजों जुदि खनसे सौजायोब्ला खानस्रिखौनो जिबौ होननानै बागदावो। थिग बेबायदिनो गौरां सेराव थानाय जि कालचारेल कमप्लेक्स, बे कालचारेल कमप्लेक्सआव गोबां मानसिफोरा हा थांजादों। बिथांमोना नांगौ बायदि कम्पेनसेसन थांनाय BPF सरकारनिफ्राय मोनाखै। साख्रि बाख्रि होनाय जागोन होननानैबो बुंदोंमोननो, खिन्थु साख्रि बाख्रिबो मोनाखै। बेबायदिखायनो थांनाय सरकारा खालामलांनायखाय एबारनि सरकाराबो खालामगोन नामा होननानै बिथांमोननाव गिनाय फैनाया बे स्वाभाबिक बाथ्रा। गिखागोन, जिहेथु इसिबां बुरजा हा बिथांमोना आवग्रिनानै लाजाबायब्ला एबारबो लानो नागिरदोंनो दानि गोदान गभर्नमेन्टआबो होननायाव बिथांमोननि गिनाया स्वाभाबिक। नाथाय थांनाय सरकारा खालामलांनाय बायदि UPPLनि जे सरकार, बे सरकारा बेबायदि हाबा हुखा खालामनाय नङा। बयबो मिथिगौ बे कालचारेल कमप्लेक्सनि नमेनक्लेचारआ बिसोरनि गामिनि लुबैनाय बायदि, बिसोरनि न'खरनि मानसिफोर लुबैनाय बायदिबो जायाखै। बे बाथ्राखौ बयबो मिथिगौ, आंबो मिथिगौ। दिनै बैबायदि माखासे दैदेनगिरिफ्रानो बिथांमोनजों बेगाव थाफानानै नोंसिनि हाखौ सेनो नागिरदों गभर्नमेन्टआ, गाबोननो फाउन्डेसन खालामफैनो नागिरदों, बेबायदि थुनजलायनानै बिथांमोनखौ बाथ्रा बुंहोनायखौ जों नुनो मोनदों। दिनै आं नोंथांमोननि मेडियानि खाथियाव जोंनि 8 नभेम्बर 2021नि फार्स्ट जे मिटिं SDLSC कमिटिनि, बे मिटिंनि जे रिजलिउसन, जे माइनट्स, बेखौ नोंथांमोननो देखायबाय। बावहाय जे हानि बाथ्रा दङ, बेहाय एप्रुभ होनाय जायाखै। दस्रा हाखौ एप्रुभ खालामदों, खिन्थु बेखौ खालामाखै। आरो सिगांनि जे NC बसुमतारिया हरनाय जि लाइजाम, जि अर्डार हरदोंमोन, बिनि एसे उनावनो आरो फिन बिथाङा मोनसे सार्केल अफिसारनो बिथाङा हरफिननो गोनां जादों जे साबजेक्ट टु एप्रुभेल अफ SDLSC क'क्राझार। बिनिफ्राय रोखा जायो जे BTCनि सासे अफिसारा खास हायाव सार्केल अफिसार जाजायो, सार्किट हाउस जाजायो, खास हायाव इन्टिग्रेटेड DC अफिस जाजायो होननानै बुंदोंब्लाबो SDLSCनि बिथाङा एप्रुभ लानो थिनदों। आरो SDLSCआ दासिम बेखौ एप्रुभ होआखै आरो होनायनिबो बाथ्रा गैया। बेनिखायनो भातारमारिनि गासैबो रायजो राजा आरो हा बिगोमाफोरनिसिम दिनै फिन खनसे आं रोखा खालामदों जे बेबायदि नोंथांमोननि हाखौ सेनानै बावहाय सार्किट हाउस, DC अफिस माबा माबि बानायनो थाखाय जोंनि गभर्नमेन्टआ, आं एसे MLA, क'क्राझारनि MLA हिसाबै जोंनाव साननाय गैया। बेबायदि खुनु जों थाखोमानाय थांखिबो गैया। जोंनि गभर्नमेन्टआ रायजो राजाफोरनिनो मोनसे गभर्नमेन्ट, रायजो राजानि मोजांनि थाखाय जोंनि गभर्नमेन्टआ खामानि मावलांगोन। दिनै आं बेखौबो आरो खावलायबावनो लुबैदों जे दिनै BTR गोरोबथानि बायदियै गोबां जोंहा माखासे फसंथानफोर जों मोनगोन। मानोना दान मोननैसोनि सिगाङाव आसामाव तामुलपुराव फैनानै नखर मन्थ्रि बिथाङा जे स्पेसियेल जे पेकेज, बे पेकेजखौ थाबैनो हरनाय जासिगोन होननानै बिथाङा फोसावलांदों। आरो बे लेखायैनो BTR एकर्डआव थानाय, गोरोबथायाव थानाय बायदियै गोबां फसंथानफ्रा हाफ्रा थिग थाक जानायनि उनावनो बेफोर फसंथानफोरखौ फसंनाय जागोन। दा दिनै साननो गोनां बाथ्राया बेसो
जे बैफोर फसंथानफोर फैयोब्ला क'क्राझारनि सार्किट हाउसखौ, इन्टिग्रेटेड डिसि अफिसखौ, क'क्राझारनि जेलखौ जों बबे जायगायाव जों लांनो? क'क्राझारा बर'नि जायगा, क'क्राझारा ट्राइबेलफोरनि जायगा। बे ओनसोलखौ जों बर' जायगायाव लांनो, बे फसंथानफोरखौ जों बर' जायगायाव लांनो ना जों बबेबा गुबुन मोनसे जायगायाव लांनो? बे फसंथानफोरखौ जों ट्राइबेल ओनसोलाव लांनो ना जों गुबुन ओनसोलाव लांनो? बे बाथ्राखौबो जोंनि रायजो राजाफ्रा साननाया मोजां। जों गोबाव समाव जों बुङो जोंनि ओनसोलाव गभर्नमेन्टनि फसंथान गैया, जोंनि ओनसोलाव जेबो कर्ट कासारि अफिस गैया बिदिबो होननानै जों बुङो। गुबुन जायगायावसो खालामजोब्बाय बिदिबो होनना बुङो। दिनै जुदि बैफोर फसंथानफोरखौ जुदि जोङो मोननांगौबा आरो बैफोर फसंथानफोरखौ जों जुदि लुफुंनांगौबा बबेबा नङा बबेबा बर' ओनसोलावनो जागोन, बबेबा नङा बबेबा बर' गामियावनो जाखानांगोनबो। जेरै बिटिसिनि सेक्रेटारियेट अफिसा गोबां बर' मानसिफोरनि हाखौनो लानानै बाव सेक्रेटारियेट फसंनाय जादों। दिनै बर'फोरनि आरो थागिबि मानसिफोरनि हाखौ लानानै बिनेश्वर ब्रह्म इन्जिनियारिं कलेजखौ खालामनाय जादों। थागिबि आरो बर' मानसिफोरनि हाखौनो लानानै CIT खालामनाय जादों। बर' आरो थागिबि मानसिफोरनि हा हुखौनो लानानै दिनै मेडिकेल कलेज फसंनाय जादों। जों लुबैयो बेफोर गिदिर गिदिर फसंथानफ्रा बर' गामि एबा बर' ओनसोलाव जानांगौ। थ' गतिके बिनिखायनो उनफ्राव फैनो गोनां जिफोर फसंथानफोर दङ, बे फसंथानफोरखौ फसंनायाव बबेबा गामिनि खास हा, बबेबा गामिनि लांदां जानानै थानाय हाफोर बा गोसो जानानै हगारनाय हाफोरखौ नौनि गेजेरावनो बेफोर फसंथानफोरखौ खालामनांगोन। बेयो बर' गामियानो जाखागोन, बेयो ट्राइबेल गामियानो जाखागोन। मानोना क'क्राझारा जोंनि बर'नि जायगा आरो क'क्राझारा ट्राइबेलनि जायगा। बिनिखायनो बेफोर फसंथानफोरखौबो उननि समाव गायसनोबा जों बयबो लुबैखायो जे गावबा गाव जोंनि बर' ओनसोलफ्रावनो गिदिर फसंथानफ्रा जानांगौ। दा बिनिखायनो जायफोर आफादफ्रा बुंनो सानदों ट्राइबेलनि हा सिख'नानै बेबायदि फसंथान खालामनो नागिरदों, ट्राइबेलनि हाखौ सेनो नागिरदों दानि गभर्नमेन्टआ होननानै जेरैबायदि बानसावदों, गासिबो पलिटिकेल मटिभेटेड जों मानसिफोरखौ नुदों। जोङो टिभि स्क्रिनाव नुदों, पर्टेल निउसआव जों नुदों। बिथांमोनजों साखाथियाव सोर गसंनानै दङमोन, बिथांमोन बायदिनि थिननायावनो दिनै बेबायदि सादारन भातारमारिनि रायजो राजाफ्रा बुंदों। दा बिनिखायनो जों दिनै नोंथांमोननि गेजेरजों आरोबाव फिन खनसे जों बेखौ रोखा खालामबाय। आङो गेजेराव बुंदोंमोनबो मिडियायाव, नाथाय दिनै नोंथांमोनखौ लेंहरनानै नोंथांमोननि गेजेरजों बे खौराङा, बे रादाबा जाहाथे बे भातारमारि गामिनि रायजो राजाफोरनाव आरो बेबायदिनो सादारन बर' रायजो राजाफोरनाव बर'नि फसंथानफ्रा बे नंगुबै खोथाखौ जेन' मिथियो, बेनि थाखाय दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेरजों बे बाथ्राखौ फिन खनसे फोसावफिननाय जाबाय। दानि बिटिआर जि सरकार, बे सरकारा थांनाय जि EC मिटिं, एक्जिकिउटिभ जि काउन्सिलनि मिटिं, बे काउन्सिलनि मिटिङाव थांखि लादों आंनि आथिखालनि जे न', बे न'आबो खास हायावनो लुजानाय आरो 2018 मायथाइनिफ्राय जोंनि खास हानि पाट्टाखौबो लायाखै। दा बेबायदि गोबां जायगायाव दङ। आंनि बालाजान तिनालि ओनसोलाव दङ, बड'लेण्ड इउनिभारसिटिनि खाथियाव दङ, हाल्दैबारि मोनसोरगाव होननायाव दङ, टेङापारा बाजै हटेलनि उन साइडआव दङ, साइन्स कलेजनि साखाथियाव दङ। बेबायदि गोबां ओनसोलाव दाबो खास हाफ्रा दाबो पाट्टा जायाखै। दा बिनिखायनो बेफोर गासैबो बाथ्राफोरखौ जों सावरायबाय थादों आरो बेनि थाखायनो थांनाय जि EC मिटिं, बे EC मिटिङावबो थाबैनो हानि पाट्टा होनांगौ होननानै जोंनि सरकारा बेखौ थांखि लादों। दिनै आसाम सरकारा जिबायदि थांखि लादों, जों बेबायदि माखासेखौ लानो हाया। मानोना काउन्सिला गावहानो मोनसे निजा आयेन बेहा थाखायो आरो थानांगौ। बेबायदिनि थाखाय दिनै जोङो आसाम सरकारा अनलाइन हा हुनि पाट्टा दिनै खालामनो हायो, बिथांमोना बिनो हायो। थिग खिन्थु जोंनि काउन्सिलाव बेबायदि जाया। जोंनि काउन्सिला माखासे गोदान आयेनफोर सोदांनानै एसे गोरलै खालामनानै जाहाथे थागिबि आरो बर' ट्राइबेल मानसिफ्रा हा हुनि पाट्टा मोनो, बेफोर बाथ्राफोरखौ रायलायबाय थानाय जादों। दा बावैनो हा हुनि पाट्टा जायफोरा जोंनि बर' एबा ट्राइबेल मानसिफ्रा जुग जुग गोबाव बोसोरनिफ्रायनो बावहाय थादोंमोन, बिथांमोनहा फोरमान दं। बे हा हुनि पाट्टाफोरखौ होनो थाखाय जोंनि सरकारा थांखि लादों। मोनसे फोसावथाय खैराबारि उपेन्द्र नेशनेल एकाडेमि फरायसालियाव देग्लायनिफ्राय 10 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो।
फरायसुला आरो फरायसुलिफ्रा थाखो जिसेआव मुं थिसननो गोनो गोथो जानानै दंब्ला एबा देग्लायनि मेट्रिक आनजादाव उथ्रिना गुबुन फरायसालिमाफोराव मुं थिसननायाव मानिबाफोर जेंना नुजाथिदोंब्ला नोंथांमोना जिंगा दासि खैराबारि उपेन्द्र नेशनेल एकाडेमि फरायसालिया नोंथांमोननो थाखो जिसेनि सोलोंथाइ लानो खाबु होदों आरो बे फरायसालियाव दा मुं थिसननाया सोलिगासिनो दं। बे फरायसालिया उदालगुरि जिल्लायाव दं। मख'जाथावदि बे फरायसालियाव देग्लायनि मेट्रिक आनजादाव गासै 80 सा फरायसुला फरायसुलिफ्रा गासैबो मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हादों। बे फरायसालियाव थानो थाखाय हस्टेलनिबो सुबिदा मोननो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय 6003576723 8486610047 आरो 9101511040 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।